hay miêu này yêu vậy phò cái lọ sát thì miêu sao không miêu lọ tị tha bot long này thế bot ini borsora KGB hostel ni bot samung taun ma kampai chu ya khoma bo kam taun ma hi ta oje tau ke tau phang yo long ti ha bot long ti bi mo bo jamat long no ti bi o bot long ke ong mayo tuisa ni khoi to mo bo dam ko mat long bo nai di ke original long le bre khong phi tong ang na bis kong kam ha kam nai nai di bo bo ko skang ni long bo ke original skang fu ni long kam ke ta o ti bi mo ke jang bo nai di no camera bo hin phono nai ke kam khanu nai misan jorau brau color difference ba ni long ham mo ab dui bre khong tong bole tui chom ye सातों के आदाले निजर हुक्ले नहीं बोला मत लुंग न तो ये तो वो रुंग फाय हा के बो दिमा सामुं आसु के 2 नंबर हम यामा मानुई न तो ये तें फो तिनीला सेमे साखे के हनो दुसे सादुई नंग नाय के बरो आसु हमया सामुं तांग तें फो कमिटि राव वे हाव फाय नाय फायमो नि प्रमाण क्रय ब्राव फाय काउ साफायमो क्रय आं रोनी तांगले राव फो सा हानो कमिटि बाया के साया दे हिमो फो ब्राव साव कमिटि राव को जोंना साफाया खलि यार साव के तो फनो तो बत फाय दं हा किन्तु ब्रावनि को यो ब्राव बो क्लाइने हिया साखिया के इतानो से पैरायान से जे जागाव बदि खेउ दं नायदि इतानो से पैराया स्लो से इतानो पैयान था के पैरा इतारुई मा बैसे तो उया बदि खौये दं के बो बाद्राव नि मा दे द्राव या मा दे जतन थियो सिला मानि दरकार के नायदि नरो कैमरा फनो क्लियर खनु नाय बो जे लुंग का हमरुक मो बाय बो हमयामा रुक मो इंसान जरा डिफरेंस के उंगे तो नायदि बदि किए बो बरछरा केजीबी हॉस्टेल टाउन मा बो बदि किए 2 नंबर फाय दंखो आरोमी बनो नाये सात मानि दायित्व जे तंने राव ब्राव जदि से आसु के सामैया कि क्रिए दं हा इनके ब्राव बनो याव हुये रि हा इनके बाय थाखा हमना हिमा जं मा इनके ब्रावनि जागावा बदि के हाय मिउ ने याव फो cái lọ sát thì miêu साख्रु मिउ lọ tị tha नायदि बो केहा ओबनल फेमिया कि ताव आं कैमरा खिपनु ने हा आं नले जा या फनो मयो के नराव नि बिस्कांगो जे बरो ताव फाय नाय फेनि राव जतन साये दं ब्राव याव बाय साख्रु एफनु फन राव ना याव बाय साख्रु ए दं मयो के नराव बो न काहाम हिंदे वाइसौ के बनो मानि जरा का ताव नाय दिया बो काहाम नले तो फनो खौया बदि के खेउ दं के निनि कहा हम याले आसु नाय नि सेनांग या कलर रो सेम सा डिफरेंस के उंग दं आरंबो ये बनो जदि से काम ता रे हां के बारे के जाया नंग नाय माचों आरंबो ये बनो कमिटि राव नथाव फायथौ बा नथाव फायाथौ बो सामुं न आं बन्द खिनाय हि आं व्यक्तिगत आं वैसौ बदि बो बरछरा केजीबी हॉस्टेल टाउन मा बदि 2 नंबर फाय दंखो आरोमी बनो नाये सात मानि दायित्व जे तंने राव ब्राव जदि से आसु के सामैया कि क्रिए दं हा इनके ब्राव बनो याव हुये रि हा इनके बाय थाखा हमना हिमा जं मा इनके ब्रावनि जागावा बदि के हाय मिउ ने याव फो cái lọ sát thì miêu साख्रु मिउ lọ tị tha नायदि बो केहा ओबनल फेमिया कि ताव आं कैमरा खिपनु ने हा आं नले जा या फनो मयो के नराव नि बिस्कांगो जे बरो ताव फाय नाय फेनि राव जतन साये दं ब्राव याव बाय साख्रु एफनु फन राव ना याव बाय साख्रु ए दं मयो के नराव बो न काहाम हिंदे वाइसौ के बनो मानि जरा का ताव नाय दिया बो काहाम नले तो फनो खौया बदि के खेउ दं के निनि कहा हम याले आसु नाय नि सेनांग या कलर रो सेम सा डिफरेंस के उंग दं आरंबो ये बनो जदि से काम ता रे हां के बारे के जाया नंग नाय माचों आरंबो ये बनो कमिटि राव नथाव फायथौ बा नथाव फायाथौ बो सामुं न आं बन्द खिनाय हि आं व्यक्तिगत आं वैसौ